हेलो फ्रेंड्स खुलुमबाय आंनि बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामदों गासैबो मोजां दं होननानै आङो मोनसे आपडेट भिडिअ खालामदों दिनै बे जाहैबाय एसएससी जीडी कनस्टेबल तो नोंथांमोना दाबोनो एप्लाइ खालामाखैमोनब्ला खालामनो हासिगोन आरो बिनि लास्ट डेटआ फैगासिनो दङ आङो सिगाङावनो भिडिअ खालामखाबायमोन नाथाय आङो दिनै रिमाइन्डार भिडिअ खालामदों जाहाथे माने बयबो गोसोआव फैयो जुदि बावनानै दंमोनब्ला आरो सोरबाफोर माने एप्लाइ खालामस्लाबनो हायाखैमोनब्ला नोंथांमोना एप्लाइखौ दा बावैनो खालामदो बिनि लास्ट डेट फैगासिनो दङ बेवहाय गोबां पोस्ट दङ गासै दङ 1564 दङ आरो मोननै टाइपनि पोस्ट दङ एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर आरो मोनसेया साब इन्सपेक्टर दिल्ली पुलिसाव आरो लोगोसे गोबां डिपार्टमेन्ट दङ कम्पानि दङ हमना ला CICF BSF SSB तो गोबां दङ आं गासैखौबो डिटेल्सखौ लाबोगासिनो दङ खम समनि गेजेरावनो बेनि गेजेरावनो मोनसे खावलायनाय जुदि नोंथांमोना चेनेलावहाय गोदानै फैदोंमोनब्ला मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोसे साबस्क्राइब खालामबानो जाबाय दा जों थांदिनि खम समनि गेजेरावनो अफिसियेल नटिफिकेसन नायदिनि तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां गासैखौबो लारि लारि नायलांबानो बुजिजोबगोन आरो लोगोसे बेनि एप्लाइआ जागोन अनलाइन जागोन नाथाय मोनसे खोथा बेवहाय जेनेरेलब्ला फिस दाननांगोन नाथाय जुदि नोंथांमोना SC STब्ला फिस दाननांनाय नङा तो जों नायदिनि बेवहाय मा दङ बिनि लास्ट डेटआ माब्ला जागोन आं नोंथांमोननि गेजेराव अफिसियेल नटिफिकेसनखौ लाबोगासिनो आरो लोगोसे नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेसन नायनोब्ला नोंथांमोनाहाय डिसक्रिप्शनाव थांनानै डाउनलड खालामनानै गासैखौबो लारि लारि नायनो हागोन दा जों थांदिनि अफिसियेल नटिफिकेसनाव तो लोगोफोर नैबे जाहैबाय SSC निफ्राय फैदोंमोन बियो नटिस बे फैदोंमोन माने जुनावनो फैदोंमोन आरो जुननिफ्रायनो एप्लाइ जादोंमोन आरो दायो जागासिनो दङ जुननि 17आवनो फैदोंमोन बियो तो बेवहाय नुदों नोंथांमोना बिनि अफिसियेल वेबसाइटआ जाहैबाय scc.nic.in तो नोंथांमोना एप्लाइ खालामनोबा बेवहायनो थांनानै एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोनाहाय फनावनो एप्लाइ खालामनो हागोन दा जों थांदिनि नेक्स्टआवहाय बेवहाय दङ माखासे नटिस दंखायो माने एग्जामा माब्ला जागोन आरो मा लास्ट डेट दङ बेवहाय गासैबो दङ तो बियो एग्जामा अनलाइन जागोन लोगोफोर आं गिबियावनो बुंखाबाय बिनि एग्जामा कम्पिउटाराव अनलाइन जागोन बियो अफलाइन जानाय नङा तो बेवहाय नुदों बिनि अनलाइन साबमिसनाहाय जाजेनदोंमोन जुननि 17निफ्राय जादोंमोन आरो बिनि लास्ट डेटखौहाय नुनो मोन्दों जुलाइनि 16 तो बारा गोबाव गैलिया फैगासिनो दङ 16आ नोंथांमोना दाबोनो सोरबाफोर खालामाखैमोनब्ला खालामबानो जाबाय एप्लाइखौ तो जोङो दा नायदिनि बेवहाय अनलाइन पेमेन्ट दाननायनि माखासे डेट दङ जुदि नोंथांमोना जेनेरेलब्ला अनलाइन पेमेन्ट दाननांगोन अनलाइननि पेमेन्टनि लास्ट डेटआहाय जुलाइनि 18सिम थाहैगोन आरो लोगोसे अफलाइननियाहाय जुलाइनि 20सिम थाहैगोन तो नोंथांमोना बेखौहाय बेंकआव दाननांगोन सालान दाननांगोन आरो फैबाय जोङो एग्जाम तो नोंथांमोना पेपार 1 एग्जामखौ नुदों नङा होमब्ला एग्जामा बिनिया खननै जायो तो बेनिखायनो माने पेपार 1 आरो पेपार 2 थागोन बियो अनलाइन जागोन कम्पिउटाराव जागोन तो अनलाइन माने पेपार 1 एग्जामा जाजेनगोन सेप्तेम्बरावनो जागोन तो लोगोफोर सेप्तेम्बरनि 29निफ्राय लानानै अक्ट'बरनि 5सिम जागोन तो जोबोद मोजां स्पिड बारा गोबाव गैलिया जुदि नोंथांमोना एप्लाइ खालामाखैबा खालामदो आरो लोगोसे एग्जाम थाखाय रेडि खालामदो दा जुदि नोंथांमोना पेपार 1आवहाय माने क्वालिफाइड जायोब्ला पेपार 2नि थाखाय नोंथांमोननि एग्जामा जागोन लास्ट एग्जामा जागोन नैबे पेपार 2आ मार्चनि 1आव जागोन 2021आव तो जोबोद मोजां बिराद स्पिड खालामनो हादों SSCआ दा बेवहाय नायदिनि जोङो नेक्स्टआवहाय बेसेबां पोस्ट दं आरो मायाव दङ तो जोङो बेवहाय गिबियाव नायदिनि साब इन्सपेक्टरावहाय जीडी जागोन बियो केप्स तो बेवहाय गोबां टाइपनि पोस्ट दङ CICF BSF CAPF बिदिनो गोबां दङ आरो बे केप्सआव तो लोगोसे आरो बिनि पे स्केलखौ नायदिनि 35,000 जागोन 35,400निफ्राय लानानै 1,12,400 जागोन जोबोर मोजां आरो फैबावदिनो जोङो बेवहायबो नुदों सेम जागोन बे साब इन्सपेक्टरावहायबो दङ बे एक्जिकिउटिभ मेल बा फिमेल इन दिल्ली पुलिस बेवहाय बथ एप्लाइ खालामनो हागोन हौवाफोर हिन्जावफोर जोबोर मोजां सेलेरिया एखेयानो दङ बेवहायबो दा जों थांदिनि नेक्स्टआवहाय दा बेवहाय भेकेन्सिखौ जों नायदिनि गिबियावनो जों भेकेन्सिखौ नायना लादिनि तो बेवहाय दङ लोगोफोर दिल्ली पुलिसावहाय साब इन्सपेक्टरावहाय दङ गासै भेकेन्सिया दङ जोबोद बुरजा दङ बेवहाय नुनो मोन्दों अपेनावहाय दङ 73 दङ बेवहाय अपेनावहाय 73 दङ आरो लोगोसे दङ डिपार्टमेन्टेलबो लानानै दङ डिपार्टमेन्टेलावहाय दङ 09 दङ दै आरो लोगोसे एक्स सार्भिसमेननि थाखायहाय 9 दङ आरो गासैखौबो लानानै बेवहाय दङ 91 पोस्ट दङ दिल्ली पुलिसाव बेवहाय हौवाफोरनि थाखाय आरो बियो आरो लोगोसे हिन्जावफोरनि थाखायबो दङ तो हिन्जावफोराहाय बेवहाय नुदों हिन्जावफ्राबो एप्लाइ खालामनो हागोन जुदि खालामनोब्ला तो नोंथांमोना नुनो मोन्दों हिन्जावफोरनि थाखाय 78 भेकेन्सि दङ दिल्ली पुलिसाव जोबोर मोजां नोंथांमोनाबो खालामनो हागोन दा फैबाय जोङो नेक्स्टआव बेहाय साब इन्सपेक्टरहा दङ जीडीआव तो बेवहाय नुनो मोन्दोंना नोंथांमोना साब इन्सपेक्टर जीडीआव नुनो मोन्दों तो बेवहाय गोबां दङ आरोना पस्टआहाय नुनो मोन्दों CRPF BSF ITBP CICF SSB तो बेहाय गोबां दङ बेवहाय गासैखौबो लानानै CRPFआवहाय दङ माने बेवहाय केटेगरि वाइज दङ आरोना बेखौ आं इसेबां बुंला तो नोंथांमोना नायनो हागोन PDF फाइलावहाय डाउनलड खालामनानै CRPFआव दङ हौवाफोरावहाय दङ 1040 दङ जोबोर बुरजा दङ बेवहाय 1040 दङ आरो हिन्जावफोरनि थाखाय दङ 32 दङ BSFआवहाय दङ 232 दङ हौवाफोरनि थाखाय आरो हिन्जावफोरनि थाखाय दङ 12 दङ
आरो ITBP आव दङ हौवाफोरनि थाखाय 36 दङ आरो हिन्जावफोरनि थाखाय 7 दङ आरो CICF आवहाय दङ 18 दङ हौवाफोरनि थाखाय हिन्जावफोरनि थाखाय दङ 2 दङ SSB आव दङ 16 दङ हौवाफोरनि थाखाय हिन्जावफोरनि थाखाय गैया बेवहाय 0 दङ थ' नोंथांमोना बेखौ खालामनो हानाय नङा हिन्जावफ्रा दा फैदिनि जोङो माने गासैखौबो लानानै पस्टआहाय दङ जोबोर बुरजा दङ बेवहाय गासैखौबो लानानै दङ माने जेनेरेलावहाय माने अपेनावहाय दङ आरो 1395 आरो लोगोसे एक्स सार्भिसनि थाखाय दङ 139 थ' गासैखौबो लानानै 1564 भेकेन्सि दङ जोबोर मोजां नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा रिजार्भेसनबो दङ SC ST नि थाखायथ' नोंथांमोना बेखौ खालामनो हागोन नायनोबो हागोन जुदि PDF फाइल नायनोबा डाउनलड खालामनानै आरो जों दा नायदिनि नेक्स्टआवहाय जोङो माखासे थ' नोंथांमोननि बैसोखौ नायना लादिनि बैसोआहाय बेवहाय होन्दों नोंथांमोननि बैसोआ 20 निफ्राय लानानै 25 जानांगोन जुदि जेनेरेलब्ला नाथाय SC ST नि थाखाय जोबोर मोजां नोंथांमोना नुनो मोन्दों एज रिलेक्सेसन दङ बेवहाय ST SC नि थाखायहाय 5 इयार्स दङ आरो OBC नि थाखाय 3 इयार्स एक्स सार्भिसमेननि थाखायबो 3 इयार्स दङ जोबोर मोजां दा जों नायबावदिनो माखासे गोनां इम्पर्टेन्टखौ नायनोसै जोङो नङा होमब्ला थ' जोङो थांदिनि नेक्स्टआवहाय थ' जों नायदिनि दायो नेक्स्टखौ क्वालिफिकेसन थ' नोंथांमोना सानदों जे बेसेबां क्वालिफिकेसन थानांगौ बेवहाय नोंथांमोना सिम्पल ग्रेजुवेटबानो एप्लाइ खालामनो हागोन बेवहाय जिखुनु जाया माने इउनिभार्सिटिनि आन्डाराव माने रेकगनाइज जानायनि माने जिखुनु जाया ग्रेजुवेट जाब्लानो नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन खुनु डिप्ल'मा नाङा सिम्पल ग्रेजुवेटबानो बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन होनना बुंदों आरो लोगोसे दङ बिनि लास्ट डेटखौ जोङो लास्ट डेटखौ मिथिखाबाय लोगोफोर बिनि लास्ट डेटआहाय जुलाइनि 16सिम थाहैगोन थ' नोंथांमोना जुलाइनि 16नि गेजेरावनो एप्लाइ खालामनांगोन दा बेखौ माबोरै एप्लाइ खालामगोन नोंथांमोना नैबेवहाय नुनो मोनो हाउ टु एप्लाइआव थांनानै बेवहायनो खालामनो हागोन नैबेवहाय दङ बिनि वेबसाइटआहाय दङ sec.nic.in थ' नोंथांमोना बेबायदि लिरबानो फैगोन बे अफिसियेल पेजआ फैगोन बेवहाय थांनानै माने नोंथांमोनाहाय फनावनो एप्लाइ खालामनो हागोन आङो डिसक्रिपसनाव होनो हागोन लिंकखौ नोंथांमोना डाइरेक्ट थांनानै एप्लाइ खालामबानो जाबाय माखासे फट'फोरखौ रिजलिउसनखौ मिलायना लाबानो जाबाय थ' एसेबां माने टेनसन गैया बेखौ रोंखागोन नोंथांमोना जायफोरनिखि खालामबाय थायो बेखौ खालामबानो जाबाय दा फैदिनि जोंहाय फिसआहाय 100 जागोन दै नाथाय जुदि SC ST नि थाखायबा फिस नाङा नोंथांमोना जोबोर मोजां थ' नोंथांमोननि थाखाय बे फिसआ निल जागोन थ' नोंथांमोना फिस दानलायनाङा थ' जोबोर मोजां खबर जुदि नोंथांमोना खालामनो हागोन आरो लोगोसे आङो दायो मोनसे खोथा होनबावनोसै एग्जामिनेसन सेन्टारखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय जोंनिया आसामिया जागोन जोंना माखासे गोबां दङ एग्जामिनेसन सेन्टारा थ' नोंथांमोना नायना लानो हागोन नोंथांमोना गिबियावनो डिब्रुगड़आवबो होनो हागोन जुदि खाथिब्ला आरो लोगोसे गवालपारायावबो होनो हागोन गुवाहाटियावबो होनो हागोन आरो लोगोसे लखिमपुरावबो होनो हागोन तेजपुरावबो होनो हागोन सिलचरावबो होनो हागोन जोबोर मोजां थ' नोंथांमोनाहाय जुदि शिलंआवबो होनो हायोबो गोसोबा शिलंआवबो होबानो जाबाय थ' बेनो आरो नोंथांमोनाहाय सेपारेटलि माने एप्लाइ खालामनोब्ला नैबे वेबसाइट दङ नटिसनि थाखाय बे जाहैबाय www.accer.org.in बेवहाय थांनानै एप्लाइखौ खालामनो हागोन आरो बेवहायनो गासैखौबो डिटेल्सखौ नायनो हागोन जे माब्ला एडमिट कार्ड होगोन आरो लोगोसे बिनि अफिसियेल नटिफिकेसन नायनोब्ला बेवहायनो गासैबो डिटेल्सखौ नायनो हागोन थ' लोगोफोर आङो भिडिअखौ बेवहायनो फोजोबबाय जुदि नोंथांमोना एप्लाइ खालामनोबा खालामनो हासिगोन बिनि लास्ट डेटआ गैथ'ला बारा गोबाव गैला बिनि लास्ट डेटआहाय दङ जुलाइनि 16 थ' बिनि गेजेरावनो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनांगोन आरो बिनि एग्जामखौ गोसोआव लाखाबानो जाबाय बिनि एग्जाम टायार 1 एग्जामा जागोन सेप्तेम्बरावनो जागोन सेप्तेम्बरनिफ्राय लानानैहाय अक्ट'बराव जोबहैगोन आरो टायार 2आ जागोन मार्चआवहाय जागोन 2021 आव जोबोर स्पिड नोंथांमोना एप्लाइ खालामोबा खालामनो हासिगोन आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनदों थ' नोंथांमोना जुदि नायदोंब्ला भिडिअखौ खनसे लाइक खालामनो होबानो जाबाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बेवहायनो फोजोबबाय